हेल' लोगोफोर, बड' आर्टेक चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायहरबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेबाबो हमनो हाखाबाय जानांगौ आं दिनै मानि सायाव सावरायगोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन। बे भिडिअखौ आङो सासे आंनि नायगिरि लोगोआ सोंहरनायलाय आं बे भिडिअखौ दिनैनि गेजेरावनो लाबोनाय जाबाय। दा नोंथांमोनाबो जायफोर वाट्सएपनि डिलाइट जानाय मेसेजखौ बा फट'फोरखौ लाबोफिननो गोसो, नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। फैदो बिदिब्ला लोगोफोर, दा आं भिडिअखौ सुरु खालामदिनि। नै लोगोफोर, दा आंनि गेजेराव मोननै वाट्सएप दङ। आं मानि मोनसे वाट्सएपजों आंनि मोनसे नाम्बाराव मेसेज खालामगोन आरो आङो बेखौ डिलाइट खालामनानै आङो बे डिलाइट जानाय मेसेजखौ आङो माने लाबोफिनगोन लोगोफोर। दा जोङो बेखौ माबोरै लाबोफिननो हायो, नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। दा आङो मोनसे वाट्सएपखौ अपेन खालामनोसै। नै बेनो जाहैबाय आंनि मोनसे नाम्बार लोगोफोर। बेबो आंनि मोनसे नाम्बार। आङो मोनसे नाम्बाराव दा वाट्सएप खालामनोसै लोगोफोर। दा आं बेयाव हेल' होननानै मोनसे मेसेज हरनोसै। हेल' हाय हेल' लोगोफोर, नै आं दा बेयाव मेसेज हरबाय। दा आङो बेखौ डिलाइट खालामफिननोसै नै लोगोफोर। दा आं बे हेल' हरनाय मेसेजखौ आङो डिलाइट खालामनोसै। नैबे डिलाइट फर एभ्रिवानाव होनोसै आं दानिया। नै लोगोफोर, बे मेसेजआ डिलाइट जाहैजोब्बाय। दा आङो बेखौ बेक लाबोफिननोसै नै लोगोफोर। दा आङो बेखौ बेक लाबोफिननोसै नै लोगोफोर। मेसेजआ फैदोंब्लाबो आंनाव मानि डिलाइट जाबाय, मानि श' नुजायाखिसै आंनाव। दा आङो बेखौ माबोरै लाबोफिनगोन लोगोफोर, नोंथांमोनाबो बेबायदि डिलाइट जानाय मेसेजखौ लाबोफिननो गोसो जादोंब्ला बा नायफिननो गोसो जादोंब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। होनबानो बुजिनो मोनगोन जोङो मा खालामोब्ला बे डिलाइट जानाय मेसेजखौ लाबोफिननो हायो। दा जोङो बेखौ लाबोफिननो थाखाय जोङो गाव गावनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै जोङो बेयाव सार्च खालामनांगोन। व्हाट्स डिलाइट होननाय मोनसे एप्सखौ जोङो डाउनलड लानांगोन लोगोफोर। दा नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांग्रो। आङो आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन सिङाव लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना जायफोर वाट्सएपनि डिलाइट जानाय मेसेज बा फट'फोरखौ लाबोफिननो गोसो, बिनि उनाव आंनि बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै ला। आं मानि बिनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसननि सिङाव होनानै दोनदों। दा आङो बेयाव सार्च खालामनोसै व्हाट्स डिलाइट। नै लोगोफोर, दा बे व्हाट्स डिलाइटखौ आङो अलरेडि डाउनलड खालामनानै दोनखादों। दा आङो बेखौ अपेनाव होनोसै नै लोगोफोर। बे एप्सनि मुङानो जाबाय व्हाट्स डिलाइट रिकभार डिलाइट मेसेज एन्ड फटक। नै लोगोफोर, दा आं बेखौ अपेनाव होनोसै। अपेनाव होनाय लोगो लोगो बेबायदि लडिं जागोन। नोंथांमोननि सिगाङाव आङो मानि बे डिलाइट जानाय मेसेजखौ आङो एबार मानि मेसेज हरनानै आङो लाबोफिननानै देखायगोन आङो बे एप्सनि गेजेरजों। दा नै आङो बेखौ बेयाव क्लिक खालामबाय थानोसै। बेखौ येल'आव होनांगोन लोगोफोर। येल'आव होनाय लोगो लोगो नै बेयाव क्लिक खालामबावनांगोन जोङो। दा आं बेयाव क्लिक खालामबावनोसै आरो रेडि टु ग' नै बेयाव क्लिक खालामनानै होबावसै आङो। ग' टु स्टिं नै दानिया बेयाव क्लिक खालामनानै होदो लोगोफोर। दा बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो जोङो नैबेखौ दानिया येल'आव होदो। नैबे व्हाट्स डिलाइटखौ जोङो येल'आव होनानै लानांगौ नै लोगोफोर। येल' नटिफिकेसन एक्सेसखौ जोङो नै बाहाय येल'आव होनानै लादो। नै दानिया आं बेखौ येल'आव होनानै लाबाय। दा आङो बेक खालामफिननोसै। बेक खालामनाय लोगो लोगो बिदि लडिं जागोन। दानिया नैबेखौबो माने अकेआव होनानै लादो नैबेखौ। नै दा आं बेखौ अकेआव होनानै लाबाय। दा आं बेखौ नैबे थिराव क्लिक खालामनानै होनोसै। दा बेयाव क्लिक खालामना होनाय लोगो लोगो नैबेबायदि नुजागोन लोगोफोर। दा बेखौ जोङो नैबे क्ल'सआव होनानै होनांगोन। नै दा आं बेखौ क्ल'सआव होनानै होनोसै। नै लोगोफोर, दा बेबायदि श' नुजागोन। नै स्टेटास वाट्सएप जोङो नै बेयाव एड देखायदों। आं बेखौ दसे नेथ'नोसै नै लोगोफोर। दा बेखौ काट खालामनानै होनोसै आङो। नै बेबायदि नुजागोन। नै दानिया आं नोंसिनि गेजेराव मोनसे मेसेज हरनानै डिलाइट खालामनानै दिन्थिनोसै लोगोफोर। जोङो बेखौ मानि नुगोन ना नुवा दानिया। नै आं दानिया बेयाव मा खालामदों होननानै SMS हरसै। नै बेयाव आं बेबायदि मेसेज हरबाय। नै दानिया आंनि मोनसे नाम्बाराव मेसेजआ थांबाय। आं बेखौ दा डिलाइट खालामनोसै नै लोगोफोर। दा आं बेखौ डिलाइट खालामफिननोसै। नै डिलाइट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आंनि मेसेजआ डिलाइट जाबाय नै लोगोफोर। दा जोङो बेखौ माबोरै नायफिनगोन? जोङो बेखौ नायफिननो थाखाय दानिया गाव गावनि नैबे दा जे एप्सखौ जोङो डाउनलड लादोंमोन, बे एप्सखौ जोङो अपेन खालामनानै नायदो दानिया। नै दा आं बे व्हाट्स डिलाइटखौ अपेन खालामनोसै।
अपेन खालामनानै लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनदों नैबेयाव नै मा खालामदों आंना नै अलरेडि बेयाव थाफैबाय लोगोफोर बेयाव नुनो मोनदों दिस मेसेज वाट्स डिलाइट माने बे मेसेजआ डिलाइट जाबाय होनब्लाबो बे एप्सआव थाफैबाय लोगोफोर। दा आङो बेयाव मोनसे फट' हरनानै देखायनोसै नै दानिया आङो आरो बेयाव मोनसे फट' हरनानै बे फट'खौ डिलाइट खालामबावनोसै नै आङो जिखुनु मोनसे फट' हरनोसै नोंथांमोननि गेजेराव माने लाइभ प्रुफ देखायदों आङो नोंथांमोनाबो जायफोर डिलाइट जानाय मेसेज बा डिलाइट जानाय फट'फोरखौ लाबोफिननो गोसो बेबायदिनो खालामबानो जाबाय। नै आं दा बेयाव जिखुनु मोनसे मेसेज फट' हरनोसै नै लोगोफोर बे फट'खौ आङो दानिया डिलाइट खालामनोसैलाय आं बे फट'खौबो डिलाइट खालामनानै लानोसैलाय। दा आङो बे नैबे मोनसे वाट्सएपआव नैबेयाव नुनो मोनदों नोंथांमोना आंनि बे दायोसो फट' हरनाया डिलाइट खालामहरबावबाय दा आं बेखौ नुनो मोनला। आं बेखौ दा नायफिननो थाखाय आंनि बे वाट्स डिलाइट होननाय एप्लिकेसनखौ अपेन खालामनानै लादोनाय नै लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दे र' आं बेखौ नैबे फट'खौ क्लिक खालामनांगोन। बे फट'खौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबे इमेजाव क्लिक खालामनांगोन नै लोगोफोर फट' डिलाइट जानाय फट'खौ नायनो थाखाय नै बेयाव एड देखायदों बे एडखौ काट खालामनानै होनांगोन। दा आं बे एडखौ काट खालामनोसै बे एडखौ काट खालामनानै जुदि नोंथाङा मेसेजखौ नायनोबा नोंथाङा नैबे सार्टआव होनांगोन नैबे सार्टआव क्लिक खालामनानै होनांगोन लोगोफोर आरो डिलाइट जानाय फट'खौ नायनोब्ला नोंथाङा नैबे इमेजाव होनांगोन नै लोगोफोर माने इमेजाव आं दा बे फट'खौ नुफिनबाय नै डिलाइट जानाय फट'आ आंना अलरेडि थाफैबाय लोगोफोर बे एप्सआव आरो जुदि डिलाइट जानाय भिडिअ नोंथांनि वाट्सएपआव सोरबाफोर भिडिअ हरनानै डिलाइट खालामदोंबा डिलाइट खालामनानै हरफिनदोंब्ला नोंथाङा नैबे भिडिअआव होनांगोन नै लोगोफोर। दा आङो भिडिअ सेन्ड खालामाखिसै दा नोंथांमोननि गेजेराव आङो लाइभ प्रुफ देखायबाय नोंथांमोना दा एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ जोङो डिलाइट जानाय मेसेजखौ बा डिलाइट जानाय भिडिअ बा डिलाइट जानाय फट'फोरखौ जोङो माबोरै लाबोफिननो हायो लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। दा आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानाखिसै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। आइ होप नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ। दा लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। अननानै आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट लोगोफोर नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सौहैयो। दा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय।